खुलुमबाय लोगोफोर दा आङो आबर थास' मावनायनि सोमोन्दै जों बाथ्रा रायज्लायगोन दा सासे आबादारि बिथाङा लोगो मोनदों आं आदसा नोंथांनि परिचयखौ होबानो जाबाय आदा आदसा जोंथ' आबादखौ गायो नङा होमबा गायनाया जोङो सैथ्र मासाव गायो सैथ्र मासाव गायनानै माइसा दांनानै आलि खोनांगौ आलि खोनानै जोङो नैबे भाद्रनिफ्राय जागायो फाननाया बेखिनियानोसै आरो माने जेनेबा माबानाया जाहैबाय बुस्थुआ जाहैबाय मा बेखौ गायनाया भाद्र बबे समाव गायनो भाद्र सैथ्र मासावहाय गायो बै रानस्राव बोथोराव गायग्रोनाय जायो आरो ना रानस्राव बोथोराव गायग्रोनाय ओमफ्राय बेखौ गायनायनि टेकनिकआ जेनेबा बै माबाफोरखौहाय जोलैफोरखौ नङा होमबा बबेनिफ्राय बिनि सिगांनि थाखानाय दस्रानिफ्राय लाबोनाय जायो सिगांनि दोननायखा माने दस्रानिफ्राय लाबोआ बे जोंनि बेक्ति दोननाय बेखौनो जोङो गायो ओमफ्राय गायनाय केपासिटियाबो हालगस बोना गायोबा बेदरा बारा गिदिर देरा ओमफ्राय जोङो हाखर जावनानै लाइन गायो आरो जेनेबा बेखौ मा ट्रेक्टरजों होनांगौ ना ट्रेक्टरजों होनाङा बेखौ माने आलि माबाखौ होग्रोनानै गायनांगौ आरो बोनांगौ मानांगौ आलि बानायनांगौ हाखर जावनानै गोथौ हाखर जावनानै माने ओरैनोल' थ्राय फबना दोनगोन ओमफ्राय गाव रज'बाथाय आलि खोसिगोन आरो ओमफ्राय जेनेबा बेनिफ्राय उनावहाय साफा बे बेसेबां गोबाव समसिम बेसिम देरो बे मास मोनसे लायो बियो मथा मथि देरनांगौआ मास मोननैफोरा लायो आरो मास मोननै ओमफ्राय ओरैनो दैफोर होनांगोन ना होनाङा जेनेबा बै माबानाय समाव होनाङा जेबो गावनो हारसिं माबा फैयो गावनो हारसिं ओमफ्राय हासार आलदा जेनेबा आलदा केमिकेलफोर बाहायनाङा जेबो बाहायनाङा ओमफ्राय बेनिफ्राय बिदि माबानानै बिसे गोजौ जानानै ओमफ्राय नै दा बिबार बारसिगोन बिबार बारो बिबार बारनानै ओमफ्राय बे माबानाय समा बै माबा हैनाय समा बुरनाय टाइमा सावननिफ्रायनो स्टार्ट खालामो सावन भाद्र आसिन मास बे स्टार्ट खालामो आरो बे बुरनाय टाइमा ओमफ्राय जेनेबा नैफोरखौ बे माबाबायना ओमफ्राय बे हाग्रा दुगोना दुआ जेनेबा उनावहाय बियो हाग्रा दुबाबो दा जेबो नंला मालाय गावनो हावासि जाखाबाय नालाय बे हावासिजोंनो बे खोबना लासिगोन आरो आदसा जेनेबा मा रोखोमनि फाननाय जायो बेखौ जेनेबा बेखौ दरफा बेदरखौ बुखुसिगोन बुखुनानै सायसिगोन सायनानै माने बस्थायाव सोसिगोन सुनानै लांसिगोन आरो ओमफ्राय बेखौ जेनेबा बेसेबां दर मोनो जेनेबा फाननायखौ जेनेबा हाइस बाजारनि खोथासो नालाय बाजाराथ' मालाबा 1200 मालाबा 1500 1600 बेबायदि थाङो मनावहाय 1500 1600 दाम जाथारो माथो दाम जायो मालाबा दाम जायो मालाबा खम जायो बर्थमान जेनेबा बे आदाया खय बिगा 4-5 बिगासो दंना 5-6 बिगासो जागोन दा बियो ओरै गासिबो ओमफ्राय बेसेयावहाय जेनेबा ओरैनो बिगासेयाव बेसेबांसो खरस गारनांनाय बिदि जायो जेनेबा बिगासेयाव गैयाबाबो आलि खोनाय मानाय आलि खोनायजों हाजिरा लानाय मानाय नालाय दाथ' हाजिराबो एसेल' नंखाला 400 हाजिरा मेक्सिमाम बिगायाव जोङो 7-8 खौ बिदि गारनाङा आरो 7-8 बिगायाव ओमफ्राय उनावहाय बेसेबां फैफिनो जेनेबा बिगासेयावहाय बेसेबांसो बिगायाव जोंना 25 मन 30 मन जानांगौबा बेबायदि जायो आरो 30 मनसो फैयो 30 मनसो फैबा ओमफ्राय बाजेटआ बाजाराव 1500 गाहामबो थाङो मालाबा हाइस बेनि बाराबो थाङो ओमफ्राय खमथाराव जोंनाव बेसेबांसो फैयो खमथाराव 1000 बेबायदि थाङो आरो 1000 फैबाथ' माने 25 मन गबाथ' 25000 थांबाय माने खुनु लसबो गैया ओमफ्राय जेनेबा खस्थ' खालामनाया माबायदि जेनेबा खस्थ'आथ' फुरा खस्थ' दंखायो नोङो गोरलैनिफ्रायनो स्टार्ट रज'जेननायनिफ्राय स्टार्ट नोङो हाग्रा फोसाबबाय थानांगोन हाग्रा रज'बाय थागोन ओमफ्राय नै देरबासो हाग्रा जाला आरो माने गोरलैसिमावहाय माने बेफोरबायदियावहाय माने बे हाग्रा रज'नो मोना आरो ना आलियावहाय साफा जाजोबनांगौ बियो ओमफ्राय उनावहाय बे गाव देरबाथाय बेनि हावासिजोंनो गावनो अट'मेटिक बे हाग्राया थैलांजोबगोन आदसा ओमफ्राय बेसेबांसो गिदिर थांगोन बेनि बेदरफोरा नुसिगोन इसिनि गोलाव जागोन बेखौथ' आं हाखर जावनो गायदों नालाय इसिनि गोलाव जागोन इसिनि गिदिर जागोन आरो आदसा दरनै बा आरायथाजोंनो माबा जायो आरो सेरसे जायो दरसेयावनो आधा केजि बारा जाखायो दरसेयावनो आधा केजिसो जायो आधा केजि बारा जायो दरनैसोजोंनो सेरसे जाखायो आरो सेरसेनो बारा बारायखाबाय गिदिर देरबाथ' दरनैसो जाखायो सेरसेया ओमफ्राय बे जेनेबा रुइनाया माबायदि रुइयो जेनेबा मोजां रुइखायो जोंना माने जेबो केमिकेल गैया नालाय बिनि थाखाय मोजां रुइयो आरो ओमफ्राय उनावहाय होमबाथ' बेखौ जुदि आबादखौ मावोबा बारा जेबो एसेबां खस्थ'बो गैया ओमफ्राय फैसाया फैफिनखायो आरो फैफिनो ना गारनाया ओमफ्राय नोंथांमोना माने आलि खोनाय मानाय हाजिराफ्राव थांबाय आरो ओमफ्राय उनावहाय बुरनाय समावबो हाजिरा नांगोन नामा बुरनाय समाव जों मावबायसै बिदिनो सोलाबाबा जोङो हाजिरा लासिगोन बुरसिगोन आरो बुस्थुआथ' सेवखायाना सेवा होमबालाय इसेबां जेबो खस्थ'आनो गैया जोबोद मोजां दा बिनि अनगायैबो आदानाव माखासे आबाद दंबावो नै बेखौ एसे खिथाबानो जाबाय हाइजेंआ बारा गायनो मोनाखै देग्लाय हाइजेंआ ओरैनो बेसे बुरजा जागोन बे गैया नै एसे माबा दावलायलायदो एसे माइसा दांलायलायदो फवासेल' जिखुनु जाया फवासेल' हाइजें गायनो मोनदों असिम थैनायखाय माने
गायाखै आरोखि आङो बारा ओमफ्राय हाइजेंनि बे गायनायनि बेबस्थाफोरा मा रोखोम जेनेबा हाइजें हाइजेंआ ओरैनो हालगस बोनानै गायनानै फबबानो जायो बे माबा फुलिखौ बबेनिफ्राय लाबोयो आरो बेखौथ' आंनो बायखानायखामोन नालाय बायनानै ओमफ्राय निजा दोनबाय थानाय जानाय ओंखायनो गायदों आरो ओमफ्राय नै बेफोरबायदियाव बे दरसेयाहाय बेसेबांसो थांगोन बे जेनेबा दरसेयाव माबायदि जायो 300 ग्राम बिदि 200 ग्राम बिफां फांसेनिफ्राय बेबायदि देरो 200 ग्रामसोखौ मोनखायो औ मोनो माने बिफां फांबासोजोंनो सेरसे जायो औ ओमफ्राय बिनि दामफ्रालाय मा रोखोम जायो हाइजेंनि बिनियाथ' दामा बेबो बुंनो हाया बोसोर बोसोर सोलायबाय थायो ओरैनो देग्लायथ' ओरैनो 8,000सो मोनदों आङो हाइजेंआवहाय बेसेबांसो गायामोन बेबा बे आङो 2 बिगासो गायदोंमोन हाइजेंखौ औ ओमफ्राय बिनिया जेनेबा मा होनोमोनलाय हालदै सिस्टेम जायोना बियो औ हालदै सिस्टेम जायो फेंखा बारायो देरो होमबालाय फांसेयावनो 200 ग्राम फांबासोजोंनो सेरसे गखायो औ सेरसेयाव बेसेबांसो दाम मोनो हाइजेंखौलाय सेरसेयाव मथा मथि जोङो दा मालाबा 60-70 औ माने दामजोंसो खोथा नालाय खिन्थु थारुन नैबे माबायावहाय थारुन आबरावहाय माने बिराद इनकामा दङ आरो दङ मावनो हाबा दङ औ ओमफ्राय बेखौ लांफैना जेनेबा नोंसोरो फानहैनांगौ ना जेनेबा मा रोखोमनि साइसनि फाननाय जायो थारुनखौ जोङो मालाबा न'आवनो हरो मालाबा गारिजों हरो आरो बाजारसिम मोजाङानो जादों